कॉफी करता है। नहीं नहीं घर पे ससुर रोजा रोजा रंग मोन्थो और क्या बोलेगा और क्या बोलेगा खाना खाया कि नहीं खाया खाना खाया कि नहीं खाया नहीं खाया क्यों इधर बोलो हेलो हेलो गाइस हाँ आप सब कैसे हो और सभी किशोर मेरे को मेरे का मिठाई देगा क्या नहीं देगा बोलो बोलो इधर बोलो hello guys welcome back to my YouTube channel and back to another video नहीं बुरी नहीं नहीं तो आज हमारा आप लोग ने ना तो घर लेने वाला है मतलब घर न्यू में रहेगा न्यू घर बनाया था ना तो इधर ही आप लोग ऐसे रहेगा तो बारिश का मौसम देता है ना तो बहुत दिक्कत होता है रहने में वो अब वो लोग का रूम में दिखाने जा रहा हूँ आप लोग देखो ये देखो इधर ही रहता था अब अब इधर ही रहता था अभी इधर दो रूम लिया है इधर अब और अभी रहेगा इधर ही रहता था ये जब बारिश देता तो दिक्कत होता था ना अब जब बारिश देता है आज तो न्यू घर लेगा ना हाँ कैसा कैसा हो रहा है दिल को कैसा लग रहा है हाँ बिल माने अरे तेरे को कैसा फील हो रहा है ओ अच्छा है अच्छा है ना हाँ गिर गया रे ये देखो इधर ही रहता था अब ये देखो इधर घर बनाया था तो इसको घर को काट के इधर वो लोग रहता था इधर बारिश का मौसम हो रहा है ना तो दिक्कत होता है बारिश देने से तो इधर ही दो रूम अभी तक बनाया है अभी तक हुआ है अभी इधर ही रहेगा हाँ आज तो घर साकी नंगो नांगो दे अबे बाहर तो न्यू घर पे रहेगा तो कैसा कैसा लगेगा सकुरदा है कॉफी करता है नहीं कॉफी करता है नहीं घर पे न्यू घर पे रहेगा तो कैसा लगेगा अभी अच्छा अच्छा लगेगा हाँ लगेगा कैसा लग रहा है अभी मन लगता क्या करो भाई लोग अभी रेडी कर रहा है ना हाँ चलो अब कैसी से काटेगा इसको लाल पत्ती को वो अब दे दोस्तों साला ना ब्लॉग बनाएगा तू ब्लॉग बनाएगा ये ले तो आप लोग ने ना घर न्यू पे रहेगा ना वो आप लोग देखते जाइए इधर ही दो रूम पे रहेगा ना ये देखो पूजा वगैरह का प्रसाद वगैरह ये देखो प्रसाद वगैरह रेडी हो रहा है रेडी कर रखा है उधर भी और ये देखो दौरी ये इधर सोटू क्या कर रहा है तू यार चला यार क्या है ये क्या है क्या है बोतल बाबू ठो बाय अभी मैं बाजार में जा रहा हूँ मिठाई लेने लब्बाई नहीं मिठाई ये देखो लेके आ गया हाय बोलो अभी मैं अंदर जाने वाला है
Ya. बेनिफ्राय ओइ मैदानावबाबो खारबोयो ओइ मैदानावबाबो हाग्रायाव दंहैयो राम अबताराव जितियानोखि माबानि ओइ बिश्वामित्रनि मुनिनि खावलायनायाव मिथिलायाव थांनांगौ जायो अभी आप लोग शास्त्रों पर राय शास्त्रों पर राय इधर गाइस अभी मैं वो लेने आया था अभी लेके जा रहा हूँ घर पे मैं लेके जा रहा हूँ ये देखो हाय मेरे बाबा का सोता भाई का मतलब मेरे बाबा का भाई का बेटा है ये माँ दादा ने माँ दादा ताई ताई दादा वाह देखो देखो सुंदर देख रहा है रे वाह क्या बोलेगा भाई मानगोन जो बोलो न' गोदानाव हाबदो दिनै ओइनो जितियाबो माबा रायनो ओमफ्राय ओमफ्रायलाय मा भकतफोर दं ओमफ्राय? फरायदो ओमफ्राय? साहा लोंदो गल्ला जादो ओमफ्राय जोबथ'वाखैनो र' आरो आयदा मोनसे दंबायो फरायनो ओमफ्राय फरायखांनानै दा मानानै ओंखाम जासिगोन न'खौ खैथा लादो नङा रुमनै ओमफ्राय इनिफ्रायलाय मा रुमनैल' रुमनैल' ओमफ्राय मला जागोन जाथ'वा बोसोरनै बोसोरथाम होमबासो जागोन Hey Abika Abika Biani इनो गियानि माबाया ये देखो Abika Biani ओइ नाङा Naga oh mamme क्या कर रहा है रे क्या बेदर है राङालाव आलु सयाबिन मटर wah gelap sampai song दालि ओंख्रै गरमथार संनाया गोथाव गोथाव संदो जानोबा फै गासिमोन Kasman wah hah serabo abu krim mana Mama bu mit salah kenal lagi Tunggu. tungguai dek hello han đơn giản là buri batri musa nai thằng nani thằng Mecah. nani cái gì rồi là sẽ ra đơn để Gue tinggal sekolah. Tahu juga lah nana di film lah. Allah bilang kan nana sangkatan lah. bilek gelai deh bilek solo khăn anh sẽ biết Sabina sekolah. Dari sana Sabina sekolah. Ar bilek mau dulur dalar Dulu dah ada baru dah sekolah. Akhirnya sekolah. Akhirnya sekolah. नोंनि ब्लैकबोर्ड खौ नायनो फाय रियान का ब्लैकबोर्ड देखेगा आजा रियान का ब्लैकबोर्ड देखेगा फाय ये देखो रियान का ब्लैकबोर्ड ये पढ़ाई ये देखो पढ़ाई वाह इधर ही लिखता है ये वाह रियान का ब्लैकबोर्ड पूरा लिख के रखा है वो इथिंग बो दे सब नहीं वाह पूरा लिख के रख दिया उसने ABCD भी लिख रही है वाह दे हेले यो मान गोनां गथ'फोरनो आङो दिनै आंनि बे हुब कर्म खालामनायनि थाखाय बे बाबा बिश्वकर्मा लुफुंना गालांबाय गोदान न'आव थानो थाखाय नोंथांमोनखौ लिंनानै लाबोबाय आरो बे लिंनानै लाबोनानै नोंथांमोनखौ आंनि खामानिखौ मावफुंहोबाय बिनि थाखायनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों रोजा साबायखर बावहरबाय आरो फैयै जोबनाय समाव नोंथांमोनखौ नै आं जेसे बोलोजों बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आंनि हानाय बायदियै नोंथांमोनखौ दान्दिसे समनि थाखाय बिदाय लांथारबाय दा बेयाव नोंथांमोनखौ बिदाय लानो थाखाय आं खावलायनो थाबाय
बर' बुंगोन र' आसा मानगोनां फरायनायनि गोरों गोरा रायजो राजा नोंथांमोन आं लोगोसे न'खरनि बिगोमाफोर दिनै सप्तासेयानो जाबाय दे सप्तासेनि आगोलैनो भक्त हान्जाफोरखौ न'आव लांनायनि बाथ्रा जोंनो खबरनि खालायदोंमोन आरो बे खबरनि दारै जोंहाबो गोसोखांनाय दङ गोसोआव लानानै दिनै बिथांनि शुभ दिन शुभ बार आरो शुभ टाइमाव जि न'खौ लानो भक्त हान्जाखौ हांख्रायदोंमोन बिथांमोना गावसोरनि अखेक कर्मखौ गारनानैबाबो बेयाव नुजाफैनायाव आंनि भक्त हान्जाफोरखौ रोजा रोजा बावबाय आरो लोगोसे दिनैनि बे बिदायखम बागानाव मा बुंबावगोन बिथांमोना सन्मानजों जोंखौ नुना लाबोबाय लोंहोबाय आरो बे न'नि जा कर्म मावबाय गोजोनथि मावलांजोब्बाय शास्त्र पाठ खालामलांबाय बेफोरखौ जोंनो सुबिदा होनायनि थाखाय हिनजावसाफोरनोबो आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जोबथारनायाव बे बिदाय बेला समाव मा बुंबावनो आफा बोराइ बाथौनि आशीर्बाद लानानै नोंसोरनो बे न'आव गोजोनथि थागोन होननानै जोङो मिथिनाय जाबाय लोगोसे दा बिदाय बेलानि हाबाफोरखौ बिथांमोना जा जोंनो बस्त्र अलंकार गय फाथै जरा होनानै बिदाय होनो सानदों बेयाव जोंहा जथेस्थ' गोजोननाय दं बे गोजोननायखौ लानानैनो जोङो बे न'आव गोजोनथि थानो जेरै भक्त हान्जाया गोजोनथि मोन्दों बेबायदि अराय सम बे न'खरनि बिगोमाफोरा फिसा फिसौ गासैबो बिसि फिसाय लोगो नांना बे न'खराव जाहाथे आलो गोजोनै थानो मोनो बिनि थाखाय आं बानायलांनो थाखाय आं आखाइ दिखांनाय जाबाय बे मानगोनां भक्त बिथांमोन आफा बोराइ बाथौनि सोरजिनाय आग्रा आखाइखौ दिखांनानै सिबियारिनि खर'आव दिखांनानै आखिरबाद जय जाथों आफा इसोर बोराइ बाथौ जमा मुलुगनि बिफा गाहाय आफा बोराइ गाहाय आफा बोराइ बाथौ नोङो सोरजिगिरि आनान गसाइ नुवाथारि अबंलारि आफा बोराइ बाथौ नै सिबियारिनि खर'नि खानाया जेसे गोलावसिम आयुष्मान जाथों सान अखाफोरा जेरै जोंदों बेबायदि फंबाय आरो बिहामजो फिसा गासिबो बिसि फिसौ गासिबो लोगो नांना अराय सम गोजोनथि महरै सानबायदि जोंसारना थाथों दहाय आफा बोराइ बाथौ नोंफोरनि सारिगिरिनि गोहोजों आशीर्बाद होदों आफा बोराइ बाथौआ आग्रा आखाइखौ सोरजिनाय आग्रा आखाइखौ दैखांनानै बे आशीर्बादा जाहाथे बेर्थ जाजाथों ओम ह्रीं ह्रुं क्लीं तत्से ओम ह्रीं ह्रुं क्लीं तत्से ओम ह्रीं ह्रुं क्लीं तत्से दीर्घायु आयुष्मान मारै माबोरै दे मोजां मोनदों भिडिअ'खौ अच्छा लगा तो लाइक करें सब्सक्राइब दे सब्सक्राइब खालामगोन सब्सक्राइब दे भिडिअ'खौ मोजां मोनोबा सब्सक्राइब एन्ड लाइक खालामना होबानो जाबाय मा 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 जाबाय दे भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा माने नों लाइक माने रोजा रोजा रां मोनथो अ रोजा रोजा रां मोनथो अ थांबाय आरो थांबाय